गिबियावनो बयखौबो मोनाबिलिनि खौराङाव बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै। दिनैनि गिबि खौराङाव दं उदालगुरियाव जोहोलाव बालिराम बर'नि थैनाय सान फालिदों। उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफाद, हरिसिंगा दखरा आफाद आरो बालिराम बर' ट्रास्टनि जथाइ बानजायनायाव 27थि जोहोलाव बालिराम बर'नि थैनाय सानखौ हरिसिंगा मेम्बर बस्तियाव थानाय बिथांनि फबनाय जायगायाव फालिनाय जायो। फुंनि समाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बालिराम बर'नि फबनाय खाम्फायाव बिबार बावजेनो बिनानाव मनमति बर'आ। लोगोसेनो गोजोननि थाखाय फारौ बिरहोयो समेश्वरी बान्था मोनगिरि नन्देस्वर दैमारिजों लोगोसे दुबहानि गाहाइ नेहाथारि भिजुएल नेलसन दैमारि, उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाइ नेहाथारि पितरगोरा खुंग्रा दैमारि बिथांमोना। लोगोसेनो बिथां बालिराम बर'नि बिमा डिम्बेश्वरी बर'नि खाम्फायावबो बिबार बावनानै मान होयो। आयेन बेरेखायै बिफां दानफायनानै फालांगि खालामनायखौ गोबाव समनिफ्रायनो हाग्रा बिफाना होबथानो नाजाबोगासिनो। बे खामानिजोंनो लोब्बा थानाय माखासे सुबुंफोरखौ हाग्रा बिफाना हमनो हाबाय। थेवब्लाबो बैफोर आयेन बेरेखा बिफां लाइफां दानफायनाया खमायाखै। बेखौ लानानै बिटिआरनि गाहाइ मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोख्रों रावजों बुंदों, आयेन बेरेखा खामानि मावग्राफोरनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन आरो आसामनिफ्राय बिटिआरआव कामान्डेट फैगासिनो आरो दिनैनिफ्राय माखासे अपारेसना सोलिगोन। फैगौ दाननि 6 अक्ट'निफ्राय गोख्रों बेबस्था लासिगोन। बेवहाय सोरबाफोर आयेनखौ मानियाब्ला आयेननि साजा मोननांगोन। बेनिखायनो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा खावलायदों बेबादि गाज्रि खामानियाव नांथाबनानै थानायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै। तामुलपुरनि सिङाव थानाय खसुकाटा गामियाव जुलि जाखानाय सासे आइजोखौ गुबुन सेंग्राजों मोजां मोनलायनायनि सन्देह खालामदों। आइजोखौ सन्देह खालामनानै गामिनि माखासे सुबुंफोरा बुदों। बुजानाय आइजोखौ जयराम बर'नि बिसि जनालि बर' होननानै मिथिनो मोननाय जादों। गामिनि माखासे सुबुंफोरजों बुजानायाव लाजि नांनानै जनालि बर'आ बिस लोङो। बेनि उनाव गोख्रैयै जनालि बर'खौ गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननो गोनां जायो। बेनि उनाव बिस लोंनायनि जाउनाव जनालि बर'आ रुंसारि जायो। जनालि बर'नि फिसाय जयराम बर'आ बे जाथायखौ लानानै तामुलपुर थानायाव केस थिसनो। पुलिसआ बे जाथायजों सोमोन्दो थानाय 4 सुबुंफोरखौ हमो। हमजानाय 4 सुबुंफोरनि मुङा जादों प्रदीप दास, गुजुर बर', सुनालि बर' आरो सनेश्वरी स्वामी। 1 एप्रिलनिफ्राय 3 एप्रिलसिम गुवाहाटीनि देशभक्त तरुणराम फुकन इनड'र स्टेडियामाव आनफिट काराटे गिल आरो आसाम स्टेट काराटे एस'सिएशननि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय देवहा अपेन काराटे चेम्पियनशिपखौ खुंफुंनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे गेलेमु बादायलायनायखौ आसामनि गोमालांनो हमनाय देवहा दावनि सोमोन्दै मिथिहोनो आरो संरैखाथि होनो थाखाय खुंफुंनाय जागोन। मख'नो गोनांदि बे गेलेमु बादायलायनाया गासै मोन 4 फारियै साब जुनियर, केडेट, जुनियर आरो सेनियर केटेगरियाव जागोन आरो बे गेलेमु बादायलायनायाव बाहागो लानो थाखाय दासिमाव भारतनि गुबुन गुबुन जायगाफोरनि गासै सा 2000 सो गेलेगिरिफोरा मुं थिसनबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे गेलेमु बादायलायनायाव देरहासार जानो हानाय गेलेगिरिफोरनो रां बान्था होनायजों लोगोसे बिफां फुलि होनानै आबहावा संरैखाथि खालामनो थाखाय बिबान होनाय जागोन होननानै आसाम स्टेट काराटे एस'सिएशननि आफादगिरि आरो एमएलए दिगन्त कलिता बिथांमोना बुंथिनानै होदों। थांनाय 29 मार्चखालि टेरिटरियेल एसेम्ब्लियाव पुडुचेरीनि एग्रिकालचार आरो ससियेल वेलफेयार मन्थ्रि सि जया कुमार बिथाङा कभिड-19 बेरामजों बिमा-बिफा गोमाजानाय एबा थैजानाय गथ'फोरनो दानफायाव 2000 रां अनसुंथाइ होनो थाखाय थांखि लानाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि माहारियारि काजिरङा हाग्रामायाव भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ दावबायफैनायनि सिगां आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा लाहार-फाहार एबा थाग-थियारि खालामनायखौ नायबिजिरदों। फैगौ 6 एप्रिलखालि काजिरङा हाग्रामायाव खुंफुंजानो गोनां मैदेरनि फोरबोआव बाहागो लानो थाखाय साननैनि हाबाफारि लानानै आसामाव भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ दावबायफैगोन। मख'नो गोनांदि काजिरङा हाग्रामायाव बोसोरफ्रोमबो मैदेरनि फोरबोखौ खुंफुंनाय जायो आरो बे फोरबोखौ एसियाटिक मैदेरखौ संरैखाथि होनो थाखाय हाग्रा बिफान आरो दावबायारि बिफाना जथायै खुंफुंनाय जायो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।